खुलुमबाय। दिनै मोनाबिलिनि खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया फैयै फैयै दिनै भट थुनाया जोबनानै थांबाय। नोंथांमोना दिनै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ जानो हागौ थार बिजाथिखौ सायख'नानै गाव गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। बेनि गेजेराव नोंथांमोना बबे पार्टिनो बेसेन गोसा भटखौ होखो कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो हागोन, जाहाथे फैबाय थानाय समाव मोजां बिजाथि सायख'नानै भट होनाया मोजां फिथाइ थायगोन। थारैनो नोंथांमोना बिपिएफ पार्टियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों लिरहर बिपिएफ लं लिभ। इउपिपिएल पार्टियाव जुदि होदोंब्ला इउपिपिएल लं लिभ। बेबादिनो बिजेपि पार्टि आरो एपिपिजों लोगोसे गुबुन गुबुन पार्टियाव होदोंब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरहरनो एबा फोरमायहरनो हागोन। दिनैनि जालांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारियाबो देबोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि भट मिरुआव बिसिजों लोगोसे गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। बेबादिनो इउपिपिएलनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'आबो बिसिजों लोगोसे फिसाजो जथायै गावनि बियाबनि भट मिरुआव भटखौ होबाय। थामहिनबा प्रमद बर'आ 2 नं सौरागुरि गुदि फरायसालियाव गावनि बेसेन गोसा भटखौ होयो। नैथि खौराङाव दङ जोबथारनायाव मुंदांखा देंखोगिरि पापना जुबिनखौ बिदाय होनो फैदों। रबिबारनि मोनायाव बिथाङा गुवाहाटीआव मान बावनो सहैदोंमोन। बेनि उनाव बियो लासै लासै जुबिननि सोलेरनि फारसे आवगायलांदोंमोन। नाथाय जेबो भिआइपि एबा भिआइपि मोनथाय गैयालासे पापना 45 मिनिटसो मोजां मोनगिरिजों सारियाव गसंदोंमोन। बे समाव पापनजों लोगोसे बिनि बिसि सेट्टायाबो दंमोन। मोजां मोनगिरिफोरनि गेजेराव पापनखौ नुनानै सोरबा सासेया बेखौ सिगांथिं थांनो थाखाय खावलायदों। जुबिननि जिउ गैयै सोलेरखौ दान्दिसे नायहरबाय बिथाङा, जेराव पापना जुबिननि सेराव गोबाव सम जिरायनानै थादोंमोन। मख'नो गोनांदि मोजां मोनगिरिफ्रा दुखु फोरमायदोंमोन दि पापना जुबिनखौ जोबथा मान बावनो फैयाखैमोन। नाथाय हरखाबै पापनाबो नुजाथिफैदोंमोन आरो जुबिननि बिसि गरिमा सैकियाजों गोबाव सम बाथ्रा रायज्लायदोंमोन। जुबिन गार्गनि गुबुन मोनसे भिडिअ'आ बावैसो ससियेल मिडियाआव भाइरेल जादों। भिडिअ'आव जुबिनखौ लाइफ जेकेट गानालासे सानस्रिनाय नुनो मोननाय जादों। बेखौ बिथांनि थैनायनि एसे सिगां रेबगान्थि खालामनाय जादोंमोन। भिडिअ'आव जुबिन गार्गआ दैयाव हाबनो गोसो जानायखौ नुनो मोननाय जायाखैमोन। बिखौ बिनि माखासे लोगोफोरासो दैयाव हाबनो थुलुंगा होदोंमोन। बै समाव बियो गावनि मेनेजार सिद्धार्थ शेखर गोस्वामी आरो फंबाय सन्दीपन गार्गजों दंमोन। गिबियाव भिडिअ'आव शेखर गोस्वामीया जुबिनखौ फै सिङाव थांनि होननानै बुंनाय नुनो मोनदोंमोन। बे समावनो सोरबा सासेया सोङोदि जुबिना लाइफ जेकेट गाननांगोन नामा। बेनि फिननायावनो जुबिन गार्गआ बुंदोंमोन, आं लाइफ जेकेट गानगोन। थिग बे समावनो उनथिंनिफ्राय सोरबा सासे सुबुङा बुंदोंमोन दि जेबो गोनांथि गैया। बेबादिनो बिथाङा बारसोमबोदोंमोन। बेजों लोगोसे बिसोर सोंदोंमोन दि आं नोंखौ नारख्लायनो नामा, नाथाय दासिम बे बाथ्राखौ रोखा खालामनो हानाय जायाखैदि उनथिंनिफ्राय फैनाय बे सुबुङा सोरमोन। भिडिअ'आव गुबुन मोनसे सोदोबखौ बुंनाय खोनानो मोनबावो, जेराव जुबिनखौ लोगोआव ला। बेनि उनाव मा जादों बेखौ भिडिअ'आव दिन्थिनाय जायाखै। दसे समनि उनाव दुखुनांथाव जाब्रबथाया जादोंमोन, जाय जाथाया जोंनि महरगिरि जुबिन गार्गखौ बयनिबो आखाइनिफ्राय खोमानानै लानो गोनां जादोंमोन। बे भिडिअ'आ जेराव गोबां गोसारनायखौ नुनो मोनगासिनो। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ खोमानायनि दुखुआव साफ्रोमबो असमिया सुबुंफ्रा थैजासिम लोगोआव लानानै थांगोन। जुबिननि मेथाइफोरनि गेजेराव असमियाफोरा दा गावनि आंगो महरगिरिखौ नागिरगासिनो दं। मख'नो गोनांदि थांना थानाय समाव बिथाङा जेसेबां अननाय होदोंमोन बियो रोखा आरो बिथांनि थैनायनि उनाव जोबथा खेबनि थाखाय बिथांखौ नायनो फैनाय बिथांनि अनसायगिरिफोरनि अनजिमायाबो मख'जाथाव। जुबिना आसामनि थाखाय गोबां सिमां दंमोन, जेराव गोबां जाफुंबाय। बेनि थाखाय दासिमबो गोबां खामानि आद्रा दंबावो। गोबां सावथुन मेथाइफ्रा दासिमबो आबुं महर मोनाखै, जेराव जुबिननि फैनो गोनां सावथुन आरो एलबामफोरा आद्रा जानानै थालांबाय। कारगुलिनि गोदान न'निफ्राय ब्रह्मपुत्रखौ नायहरनानै मेथाइ आरो सावथुनफोराव खामानि मावनायनि सिमाङा मोनसे सिमांल' जाबाय। जुबिना गावनि जोबथा सानफोरखौ कारगुलिनि न'आव बारहोनो सानथांखि खालामदोंमोन, जाय न'आ लुबाय थादोंमोन। मिथिंगाखौ मोजां मोनग्रा जुबिननि न'आ बायदि रोखोमनि बिफां-लाइफां आरो बिफां-लाइफांजों बुंफबनायमोन। बे न'नि लुफुंनाया जोबखांनायनि उनाव नखरा थाबैनो काहिलिपारानि एपार्टमेन्टनिफ्राय कारगुलिसिम थांसिगोन होननानै सानदोंमोन, नाथाय बेफोर गासैबो सिमां जानानै थालांबाय होनना सुलुङाव फोरमायदों। थारैनो बर' सावथुन मुलुगनि सासे मख'जाथाव फावखुंग्रि, गोबां सुबुंफोरजों सिनायजानाय लीना बसुमतारीया जुलि जामारबाय नामा? जेराव दासान्दि फेसबुक, इन्स्टाग्राम आरो लोगोसे इउटुबनि गेजेरजों बिथांजोनि मोनसे जुलि जानायनि सावगारिया गोबां भाइरेल जादों। बिथांजोखौ अनसायग्रा, बिथांजोनि सावथुन नायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरा फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। हरखाबै बोरै बेबादि जेबो खौरां गैयाजासे जुलि जाखो?
जानो हागौ फैनो गोनां सावथुन एलबामफोरनि सावगारि होननानै साननाय जादोंमोन गोबां सुबुंफ्रा, नाथाय फावखुंग्रि लीना बसुमतारीनि इनस्टाग्राम पस्टनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थारैनो जुलिखौ जामारबाय। जेराव लीना बसुमतारीया पस्टनि गेजेरजों निउ जार्नी होननानै फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव केप्शनाव बेबायदि लिरनानै पस्ट खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेराफारसेथिं गोबां सुबुंफ्रा फावखुंगुर नेरसोन बसुमतारीखौ मानो गारखो, जेराव गोबाव सम बिथांजों रिलेशनशिपआव दंमोन होननानै मिथियोमोन, बेबायदि गोबां सोंथि दिखांनायखौ नुनो मोन्दों। जिखियानो जाया मानो फावखुंग्रि लीना बसुमतारी आरो बिथांजोनि जिउनि लोगोरिजों गोदान आगान होनायनि मुङाव बेस्ट अफ लाक जासिहरबाय। गोबां फरायसाफोरा मुलुगसोलोंसालिनि खुंथायनि हेंथायै गावनि गोसोनि साननायखौ नेवसिनानै रुंसारि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ थार मान बावनो हायैनि थाखाय धरना हाबाफारि लादों। बिथांमोना भाइस चेन्सेलर आरो रेजिस्ट्रारखौ निमाहा बिनो आरो जुबिन गार्गखौ स्वाति बेदी आरो मुसुखाजों मान बावनो आरो सोमावसारग्रा फरायसाफोरखौ नोजोर होनायनिफ्राय रैखा खालामनो खावलायदों। गिबि मन्थ्रिया हादोरसायारि दुखुनि बाथ्रा फोसावदोंब्लाबो आनजादखौ दोनथ'नायनि सोमोन्दै जेबो खान्थियारि फोसावथाय होयैनि थाखायबो फरायसाफोरा गोसो बायदों, जेराव बिथांमोना मोनसे धरना हाबाफारि जागायदोंमोन। शिबसागर चिल्ड्रेन फुटबल क्लाबनि सोद्रोमा रिहान आहमेदआ खोला एसिया फुटबल फेडारेशन साब आन्डार-17 फुटबल चेम्पियनशिपआव भुटाननि हेंथायै सोमोनांथाव बल सोनानै गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंदों। रिहानआ 15 सेप्तेम्बराव साब गेम्सआव गेलेनो थाखाय श्रीलंका फारसे थांदोंमोन। भुटान दोलोनि थाखाय बिथांनि थांखिया आसामनि समाव जोलुर फारसे गोसो गुदुं सुबुंफोरखौ थुलुंगा होदों। मख'नो गोनांदि रिहान आहमेदआ शिबसागरनि दिकल दलंनि साखाथियाव थानाय आमगुरि गामिनि सिराजुद्दिन आहमेद आरो आरिफा बेगमनि फिसाज्ला। 14 बोसोर बैसोनि रिहानआ गावनि रोंग'थिजों हादोरनि मुंदांखा जोलुर गेलेगिरिफोरनि गोसोखौ बोनो हादों। रिहानआ 5 बोसोर बैसोनिफ्रायनो फुटबल गेलेगासिनो दंमोन। गेलेमु सामलायगिरि अनिल आचार्यआ एक्टिभिस्ट दैदेनगिरि प्रणबजीत चालिहानि साहस आरो थुलुंगाजों जोलुर मुलुगाव आसामनि मुंखौ गोग्गानो थाखाय 10 बोसोर सिगां शिबसागर पियाली फुकन स्टेडियामाव गथ'फोरनि जोलुर क्लाब गायसनदोंमोन। गथ'फोरनि मोनसे हानजाजों जोलुर फोरोंथाय जागायनायावनो 5 बोसोरसोनि रिहान आहमेदआ गथ'साफोरनि फुटबल क्लाबाव मुं थिसनदोंमोन। अनिल आचार्यआ रिहानखौ सिनायो, जाय 5 बोसोर बैसोआवनो बल मोननायनि उनाव गुबुन गासैखौबो बावगारदोंमोन। गुबै रिहानआ इन्टारनेशनेल थाखोनि फुटबल टुर्नामेन्टआवबो बाहागो लानो खाबु मोनदोंमोन। बेबायदिनो बिथाङा दासिम गोबां फुटबल गेलेनो खाबु मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।